खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि 14 नं चिरां दुवार मोनबा बिनेश्वर ब्रह्मनि गोसोखां बड'लेण्ड मिशन मिरु बेखेवदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरां दुवार बिनेश्वर ब्रह्मनि गोसोखां बड'लेण्ड गियान मिरुखौ सानसेनि हाबाफारिजों बेखेवनानै होयो 14 नं चिरां दुवारनि TCLCCनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्म आरो 14 नं चिरां दुवार ब्लक UPPनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया। मिथिनो मोननाय बायदिब्ला लुफुंजानाय गियाननि मिरुखौ 6थि स्टेट फाइनेन्स कमिसन फान्डनिफ्राय लुफुंजादों, जायखौ 6थि SSFC बुङो। बे लुफुंजानाय बिनेश्वर ब्रह्मनि गोसोखां बड'लेण्ड गियान मिरु बेखेवजानाय मिरुफोरानो फारियै रुनिकाटा VCDC, थाइखाजुरा VCDC, खुंग्रिं VCDC, देवस्रि VCDC आरो दादगारि हाथिसा VCDC। लोगोसे बे बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै लुफुंजायै मिरुफोरखौ थाबैनो लुफुंनायनि बाथ्रा बुंनानै लुफुंजानाय मिरुआव बेसेन नाङा लासे गियान लाफैनायजों लोगोसे बेसेन नाङा लासेनो मावनांगौ हाबाफोरखौ मावफुंनानै लानो हागोन होननानै बुंथियो 14 नं चिरां दुवारनि TCLCCनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्मआ। मुलाम्फायाथ' जों मोनसेखौ बयबो जुगानो माने इनफरमेशननि जुग। दा दिनै बेखौ चिफ सारनि जेनाखि साननायनि गेजेरजों बिथांनि जेनाखि जोंनि बिटिआर ओनसोलखौ लानानै जे मोनसे सिन्था बेखौ जौगाहोनायनि जेनाखि मोनसे बिथांखिफोर दङ, दा बिनिनो मोनसे बेयो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिनेश्वर ब्रह्मनि मुङै बिथांनिखौ गोसोखांनानै नैबे नलेज सेन्टार बेखौ बिथाङा मोनफ्रोमबो VCDCआवनो लुनायनि थाखाय दिनै थांखि लानानै खामानिखौ आवगायदों आरो दिनै गोबां लुफुंजाबाय। दा दिनै नैबे चिरां दुवार ब्लकनि सिङाव दिनै मोनबा VCDC दिनै लुफुंजाबाय आरो बेखौ दिनैनि गेजेरावनो बेखेवजोबनाय जागोन। दा बेवहाय रुनिकाटायाव मोनसे, थाइखाजुरा VCDCआव मोनसे, खुंग्रिं VCDCआव मोनसे, देवस्रि आरो हाथिसार VCDCआव मोनसे, गासै मोनबा। दा बे मोनबा VCDCआ बिराद मोजाङै दिनै लुफुंजानायनि उनाव दिनै बेखेवजाबाय। दा जोंना बेनोल' जोंनि ओनसोलाव थानाय जोंनि लाइमोनफोर बा जायखिजाया बैसोनि मानसियानो जाया मानो बाहाय मोनसे नलेज सेन्टारा दिनै गायसनजाबाय हिसाबै बेखौ जोङो मोजाङै बाहायनांगौ। बेनिफ्राय जों हानायमानि इनफरमेसनखौ जों लानांगौ। बाहाय मोनसे लाइब्रेरि थागोन होननानै बुंदों आरो बेवहाय कम्पिउटार थागोन। बे कम्पिउटाराव जोंनो नांगौ रोखोमनि गासिबो इनफरमेसनखौ जों बेनिफ्राय बुथुमनानै लानो हागोन आरो लोगोसे अनलाइननि जेखिनि खामानिफोर बे खामानिफोरखौबो जों बेवहाय मावफुंनो हागोन आरो बेजों जोंनि ओनसोलनि सुबुंफोरा लाब जागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। माखासे जायगाफ्राव दासिमबो लुफुंजायाखै। बे बाजेटनि खोथा थायो। दा देग्लाय जेखिनि लुफुंजाबाय जोंनाव आं गुबुननिखौ बुंलिया, जोंनि ब्लक हिसाबै गासै मोनगु VCDC दं। दा मोनगु VCDCनि गेजेराव मोनबाया दा देग्लाय लुफुंजाजोब्बाय। दा बांसिनानो लुफुंजाबाय। नेक्स्टआव जेब्लानाखि हमजागोन अब्ला बियो थाबैनो नेक्स्ट बोसोरफ्रावनो लुफुंजागोन होननानै आं मिजिंथिदों आरो। नङा, बेयो फ्रि जागोन, फ्रि अफ कस्ट जागोन। बाहाय फ्रियै बेसेन नाङा जासे बाहाय इनफरमेसनफोरखौ बेवहाय लानो हागोन, लोगोसे अनलाइननि खामानिफोरखौबो मावनो हागोन आरो। बेयाव फैनानै नलेज लाफैनो थाखाय नोंथाङा ओनसोलनि रायजोफोरखौ माबायदि बाहागो लादोंमोन? जोंथ' खावलायगोन बयखौबो, जोंनो सरकारा मोनसे सुबिदा होदों दिनै। जोंनो मोनसे नलेज मोनसे सेन्टार खालामनानै होदों। दा नलेजआ दिनैनि दिनाव जुदि जों बुंनो थाङोबा बिजाबाव थायो, लोगोसे इन्टारनेटआव एनिफ्राय जेडसिम नलेजखौ जों मोननो हायो, इनफरमेसनखौ जों मोननो हायो आरो। दा बे मोनसे सुबिदाया जोंनो होदों हिसाबै जोंनि ओनसोलनि रायजोफ्रा बयबो फैनांगौ, बयबो गावनो नांगौखिनि इनफरमेसनखौ बेनिफ्राय लानांगौ आरो अनलाइननि जिखिनि खामानिफोर बेखौ बेवहाय फैनानै जुदि मावोबा बेसेन नाङा जासे मावनो हागोन। खिन्थु गुबुन जायगायाव थांनानै जुदि मावहैनाय जायोबा बाहायथ' बेसेन नांगौ जायो। दा सरकारि मोनसे इन्सटिटिउसन हिसाबै बेवहाय फैयोब्ला बेसेन नाङा जासे बिथांमोना खालामनो हागोन। माब्लानिफ्राय सोलिगोन बेथ' दा न'आ लुफुंजाबाय, लुफुंजानायनि उनाव बेहाय माखासे मेटेरियेल्सनि खोथा दङ, मेटेरियेल्सफ्रा फैयोब्लानो बे स्टार्ट जागोन आरो। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं।
क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।